गसाइगाव श्रीरामपुरनि हाराफुथायाव आरोबाव 522 केजि गान्जा जब्द खालामो। सिमालटापु पुलिसनि सिग्रोमनायाव आरोबाव गान्जा फालांगिखौ खानो हायो। हमनो मोननाय गान्जा हाथाइनि बेसेना 3 कौटि रांनिबो गोबां जागौमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगावनि सिमालटापु पुलिसआ स्रोद सुलुंनि गेजेरजों थांनाय मोनायाव संदाननायाव 31 नं राजा लामायाव हाराफुथानि NRL पेट्रल पाम्पनि साखाथिनिफ्राय हमनो मोनो गोबां बिबांनि गान्जा पेकेट J802N7275 नम्बरनि ट्राकजों सिखाव लामाजों लाबोदोंमोन गोबां बिबांनि गान्जा। ट्राक सालायगिरिखौ बिहारनि प्रदिय राय आरो आनन्द कुमार होननानै सिनायथिनाय जादों। गुवाहाटीनि बर्निहाटनिफ्राय ट्राकआ बिहारनि बागलपुरसिम थांगासिनो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।